खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय सोनाब मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि लेङाइ नेहाथारि समर बसुमतारिया बिबान नागारबाय। सोनाब मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि लेङाइ नेहाथारि समर बसुमतारिया मा जाहोननि थाखाय गाव बिबानखौ नागारनो गोनां जानानै फैखो बेनि सोमोन्दै बिथाङा गावनो गुवारै फोरमायना होनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मैयानि सानावहाय मा बिबुंथि होआमोन बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। उन्होंने नहीं किया अपने समय में, मगर मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं, बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं। और हेमंत जी यहां बैठे हैं। हेमंत जी आज निर्णय कर जाइए कि असम में चुनाव के पहले 100% मुद्दों को हम क्लियर कर देंगे। रायजोफोर नोंथांमोना नुखाबाय आरो मोनथिखाबाय खोनाखाबायबो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा रोखा फोरमायनानै होदों जे मैयानि सानावहाय बिटिआरनि दफाया 96%आनो मावफुंजाबाय। माखासे आद्रा थानाय दफाफोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ थाबैनो मावफुंजोबनानै होनांगौ होननानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बिबुंथि लाखिनायनि गेजेरजोंनो बिथोन होनायखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय। दा आंनि गोसोआवहाय मोनसे साननाय सोमजिदों, बिटिआरनि दफाफोरा 96%आनो जुदि मावफुंजादोंमोनब्ला दिनै जोङो मानो नुनो मोनाखै? बिटिआरनि दफाफोरा जुदि 96%आनो मावफुंजादोंमोनब्ला दिनै रायजो राजाफोरा मानो मेगनजों नुनो मोनाखै? बबे दफाफोरा मावफुंजाखो साननो गोनां नङा होमबा? खुगाजोंल' बिटिआरनि दफाया 96% मावफुंजाबाय होननानै बुंनानै मा जानो नङा होमबा रायजोफोर? रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै मा लाब जानो नङा होमबा? बिटिआरनि दफाफोरा 96%आनो जुदि मावफुंजादोंमोनब्ला दिनै रायजो राजाफ्रा मानो नुनो मोनाखै? गोबां दङ मावनो गोनां। आंनि साननायाव आंनि नुनायावबा बिटिआरनि दफाया 50%आनो मावफुंजायाखै होननानैसो आङो दा बुंनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला बिटिआरनि दफायाव गोबां लिरनानै लाबोदोंमोन। आखरे लिरनानै लाबोनाय माखासे खामानिफोरखौ दासिमबो मावनानै दिन्थिनो हायाखै बिटिआर सरकारा बा भारत सरकारा, आसाम सरकारा। लाजिनांगौ बिथांमोना। बर' रायजो राजाफोरखौ थगायदोंसो बिथांमोना, मिथिबायना? बर' रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै सानबेसे लाखिनो हानो? सैथोआ सानसे नुजागोन। आंनि साननाय बायदिब्लाथ' बिटिआरनि दफाफोरा 50%आनो मावफुंजायाखै। बिटिआरनि दफायाव गोबां लिरनानै लाबोदों, नाथाय आखरे दासिमबो बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै बा मावनानै दिन्थिनो हायाखै। बे जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै 96% मावफुंजाबाय होननानै बुंब्ला मालाय जों रायजो राजाफोरा गोजोनगोन नामा? जों गनायनानै लानो हागोन नामा 96% मावफुंजाबाय होननानै? जोबोर साननो गोनां रायजोफोर। बिथांमोना गावसोर भट मोननो थाखायनो गोबां लेक्सार होयो, गोबां बाथ्रा बुङो, नाथाय 96%आनो जुदि मावफुंजादोंमोनब्ला बबे दफाफ्रा मावफुंजादों बेखौ मानो रोखायै फोरमायनानै होनो हायाखै बिथांमोना? लाजिनांगौ बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनो। बिथांमोना गावसोरनि भटनि मुलाम्फानि थाखायनो बेबायदि बाथ्रा बुंबाय आरोना। दा रायजोफोर नोंथांमोना नुदों नामा बहाबा 90% मावफुंजानाय? नुदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। नाथाय आंनि साननायाव, आंनि नुहुरनायाव आं 96% मावफुंजानाय बायदिखौ आं नुहुरनानै मोनाखै। बिटिआर एकर्डआथ' एनडिएफबिखौ लानानैसो जादोंमोन। दा एनडिएफबिनि गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एनडिएफबिनि केडार्सफोर जायफ्रा एनआइए केस लानानै दासिमहालागै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावहाय जोबनानै दोनजादों, बिथांमोनखौ माथो 5 बोसोर जालायलांबाय, दासिमबो माथो उदां अख्राङावनो लाबोनानै होफैनो हायाखै। आरो जायफ्रा
उदां अख्राङाव दङ दा बैसोरबायदि बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोननि केसआबो दासिमबो माथो उइड्र जायाखै दासिमबो माथो माखासे बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोना कर्टआवहाय हाजिर जाहैबाय थानो गोनां जानानै दङ दुखुनि बाथ्रा नङा होमबा बिटिआर एकर्ड जानाया 5 बोसोर जाबाय नाथाय दासिमबो जोबथेसालियाव थानाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एनडिपि सोद्रोमाफोरा जायफ्रा एनआइ केस नांनानै दासिमहालागै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि बिथांमोना दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै आरो जायफ्रा उदां अख्राङाव थानाय बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोननि केसफ्राबो दासिमबो उइड्र जाजोबाखै बिथांमोननि केसखौबो दासिमबो फोजोबस्रांनानै होनो हायाखै लाजिनांगौ मोनथिबायना रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बाथ्रा बुंनो लाजिनांगौ सरायजोफोर दानिया फैदो समर बसुमतारी बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लादो लोगोसे आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएल पुनरगाव ब्लकनि सिङाव थानाय वेस्ट मालिगाव प्राइमारिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि आङो दिनै एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय आङो रिजाइन होनो सानबाय आरो होनायबो जाबाय मानो होनबा आङो पार्टिनि खामानिखौ मावनो बानानै आङो हारसिङैनो बिन्दासै आङो आंनि जेनाखि न'खर खांनाय आंनि जेनाखि सोलिनाय बेफोरखौ सोलिनांगौनि सार्थ'आव आङो मावै दाङै आङो बिदिनो आङो न'खरखौ खुंलांनो सानबाय मानो होनबा पार्टिनि लडखौ आं लानो बोबाय बेखायनो आङो दिनै गासैबो मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि गेजेराव आं निमाहाखौ बिहरो सोरखौबा आङो पलिटिकेल पार्टियाव थानानै गुबुन गुबुन अपोजिसन हिसाबै गुबुन गुबुन पार्टिखौ आं अनेक रोखोम बाथ्राखौ बुंफ्लांबाय दा बे हिसाबैनो आङो बिपिएफखौबो बुंफ्लांबाय मानो होनना बुंबा बिपिएफनियावबो आं निमाहाखौ बिहरगोन बिपिएफनि जेनाखि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट मानव गिदिर हाग्रामा महिलारि सारनिफ्राय लानानै जेसेबां डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि दङ साफ्रोमबो बिथांमोन कर्मिमोननिसिमबो आं निमाहाखौ बिहरो आरो लोगोसे इउपिपिएलनि सेन्ट्रेलनि मानव गिदिर प्रमद बर' सार आरो लोगोसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बा ब्लकनि आरो लोगोसे प्राइमारिनि गासिबनिसिमबो आं निमाहाखौ बिहरो मानो होनना बुङोबा आङो दिनैनिफ्राय आङो खुनु पलिटिकेल पार्टि होननायजों आं लोब्बा गैला आं न'आवनो जिरायनानै न'आवनो थानोसै दा आंहा माखासे दुखुनांथाव बाथ्रा थायो मानो होनना बुङोबा आंहा केसबो जोबै हिसाबै केसाव थांनाय फैनायावबो एसे प्रब्लेम जागासिनो दङ आरो लोगोसे आंना देहायाबो पलिटिकेलाव ओंखारनानै पलिटिकेलनि खामानि मावनांगौनि जेनाखि सुबिदा आं बेखौ नुहुराखै आंना देहाया प्रब्लेम आथिङाबो दिनैसिम लिंग्रायैनो दङ दा बेखायनो आङो पलिटिकेलाव थानानै गावजों गाव नांलाय खमलाय बा सोरजोंबा सुथुर जानाय आं बेखौ मोजां मोनाखै आंहा दाखालि नै 15 तारिखआवबो कर्टआव थांदों थांनाय मासनि 15आव सिटआव गाखोनानै बेयावबो आं हेफाजाबखौ रावनिफ्रायबो मोनथ'नाय जाखायाखै आरो फैगोन नैबे मासनि 15आव गाखोबावनांगौ दा बेखायनो आङो पलिटिकेलजों लोब्बा लायालासिनो आं दिनै रिजाइन होनानै आङो आंनि गोसोखौ सान्ति सुथि जेरावखि थाया मानो गोसोबादि बिन्दासआव ओंखारनो हानाय रावजोंबो नांलायनाय गैयै रावजोंबो हिंसा गैयै रावजोंबो बायदिसिना बखिजानाय गैयै बा रावजोंबो उनफिननाय लोगो लोगो सोंखारि जानाय आं बेफोरबायदिखौ बानानै आं दिनै रिजाइन होनाय जाबाय आरो